माथो मोखाङानो बोरैबा जाजोब्बाय आंनिया माथो सिनायनो नागिरला जुरिसो जाखो ना सोरबासो जाखो मोखांखौनो एथ' गाज्रि अबस्था खालामबायना नों सोरां हे साला सोरां आं नोंजों बुलायफिननायखायसो मिथिबाय ना नङाबा नोंना सोरां हो आंनिफ्रायबो गाज्रि अबस्थासिम खालामगौमोन आङो नाथाय नङा दे आरो बुजानांगौबा बुजानोसै आङो आरोथ' नों आंखौ जेसेबांखि बुवा मानो सोरां हो आंनाव ओरैनोबाबो सानोनबा रोंखाया आंनि मोदोमा रना सोरां मालाबा मोनफिनगोन नोंबो आंजों आरोथ' एसेबां साहस मोनबायना नोङो हो एसेबां गोहो फैबाय आंखौ बुनो हालायलायनाय गावनि हिनजावखौनो बुनो हालायलायनाय नों सोरां बांद्रायखौबा मिथिबायना सोरां जेल जाहोगोन आङो आंखौ बुबाय थानांगौबा ओमफ्राय र' सोरांनालाय गोसोआ बेबायदिनो मोजां जामारबायनालै एसे साननाय नांगोन सानख्लायलाय दानख'लाय दाजाबलायनो नों आंखौ एसेबांथ' अनमारोना सोरां हा दोरि होनबालाय मानथो होखारा आंखौ न'निफ्राय हा नङाबाथ' बिदि जानायानो नङामोन ना मानथो होखारनाय नोंलाय एथ' अनोबा होखारनाङामोन नोङो मानो बिदि खालामनाय देनाय ओमफ्राय दायो नायनाय आंखौ एसेबांथ' अनोना नोङो बेखौनो भाजा एवनानैसो जाबावगोन ओमफ्राय नों एम्फौखौ जायोना जाया नानि नों गिगोना गिया एम्फौखौलाय गिनाङालै आबै एम्फौआ जेबो खालामाना अराबो नङा नोंबौआ थगायदोंसो अरोआनोलाय आबै एम्फौआ गोजानाव थाखा है नोंनाबो आरो आयौ हा गिबावासो नोङो होमबा एम्फौखौ दे आबै बिदि गिनो नांखायाबो गिख' नंखायाना आरो नोंलाय ना अरेबा सना बिदिबा नों दायो गोथाव जादो दे दे आबै नों जानो गोसोबालाय जादो जानो गोसो गैयाबा दाजा दे नुदोंना बिमा जोंहा बिमाया बेसे खुसि हाबैनोथ' आरोहाय जोंहाबो दा फिसौआ दंनायमोनबा बेसे मिनि खुसि रंजागौमोन नङा होमबा जोङो नंनायाथ' नंगौ बिमा नाथाय जानो हागौ जोंहा फिसौनि सुखुआनो गैथ'वामोनबा औ हामानोथ' जोंहा फिसौखौ बिदि इसोराबो मालाय हरनानै हामानोथ' लांफिनखो देनाय जोंहा फिसौआबो बेसेबांबा मोजां जागौमोन नङा होमबा दे बिमा उनफोराव आरो साबसिनखौनो मोनबावगोन ना जोंहा फिसौला नङाबा फिसौजो अब्लाबो आरोहाय देनाङाय सोर सासेनिखौ बामनोसो जालायगोन नोङो दावराव दावसिनो आरो जोंहालाय दालायथो फिसाला सानै गोसो दंखायो हामाथो अब्लाबो आबा सोरांनिखौ बिसास गैयाहाय आं जेबो हामाथो हनै संसारानो बेना माबायदि जानानै दङ दे मोजां जालांगोन ना उनफोराव हाखु दाखुलाय बबावथो जाबावनो बिसिनि संसारा मालाय मोजाङै हाबेनोथ' आरोहाय आबा सोरांनि फिसौला नुगोनखौ आसा गैयाहाय आङो आसा खमसै जायो नामालै बिमा बेबायदि नोंना साननायालाय मानोथो बिदि मोजां सानब्रा एसे उनावबाबो नुगोन दे फिसौलाखौ आबा सोरांनिखौ दे माला फैयो बै समाबा नेनानैल' थानोसै आङो नै बिहामजो हा आबा बरसालाय मालाथो फैगोन माथो फन हरदोंना हराखै माबायै आं फन हरखांबायमोन दा फैगासिनो होन्दोंमोन लामायाव दङ दा सफैया बे दसे थानानै दे एसे सोरांबारानो न'आव फैनोसै खामानिया जोब्बायबालाय बांद्राय बिदि मोनानानै बाहेरायाव थाबाय थानो नाङाना दे जागोन आयै दे लामायाव दङबालाय दा सफैसिगोन आरो माथो दासिमबो फैला देनाय मानसियानो बहाथो थांखो बेलाय नांलायबाबोथ' फैफिनोमोन माथो इमान मोनालायनोसै दासिमबो सफैला आरो न'आव रागा जोंबालाय फनखौलाय बहाथो हमबावनो देनाय हमखानाय नङा बा सोरां हो रागा जोंबाथाय हो न'निफ्राय गोजानावसो थांबावदों नों र'लै फैग्रोथोंलाय न'आव आंखौ बुनानै खारबाय दाना खबरबो गैला जेबो गैला हिन्जाव बुनानै बहाबासो थांबावदों बियो हो बिदि हर थलायलायबावदोंसो नै जुरियाय ओं आयै हाबायालाय माथो खालामबाय दाखो हारसिंलाय माने आयै माबा सोरांखौ नेदोंमोन आङो जावैसोखौ नेदों ओं माने आयै दालायथ' मोनाबायबो ना माथो दाबो न'आव सफैदिया बेलाय बा आइ बा मानिनांगोनथ' नोंखौबो माने आयै मानो मिनिदों नोंलाय मिनियाबा माथो खालामनांगौ आइ हो रागा जोंनानैबोथ' नोंखौ जेबो लाब गैया नङा होमबा दासो
नोंसोरलाय मानो जावैसोखौ नेदों हा न'आव थानाय समाव जेबो सनमान होआ फिसायखौ हा नांलाय खमलायजोंनो दिन थाङो आरो आयै भुलाव जाफ्लांबायना माथो बेखौलाय होनफ्लेबाय थायो नोंलाय बिदि रागा जोंफ्लांबाय आरोलै आंबो नङा आइ बेखौ गोरोन्थि बुङाथ' भुलाव खालामनाय होना बेखौ नोंथ' गोसो जानानैसो खालामखादों नङा होमबा बिदि नङालै आयै बिदिद्राय नङाना हा बिदि नङाबालाय हा मानोथो नांलायबाय थायो जावैसोजों मानो फंसेबो मोजां रायलाया नोङो हा बिदिबालाय न'निफ्राय गोजान थांखागोनथ' बियो दानालाय मानोथो नेबाय थाखो बेखौलाय हा थांथों आरोहाय जेराव थाङो नोंहाथ' जेबो नांजाखाया दा जावैसोआ जेराव थाङो मायो खबरानो लाखाया दा नोंहा हा न'आव थानायावबो सुख सान्तिखौनो मोनाबालाय बाहेरायाव थांखागोनथ' आरोहाय हौवाया हिन्जावा खाथिर खालामाबा देना आयै जाबाय ओमफ्राय बेसेथो बुंबाय थाबावनो नांगौबा आं सरि बुंगोन ना सोरांखौहाय आयु दासो सरि बुंनो हो आइ बेबायदि खालामखांनानै जायाहाय नोंजोंबो मा होनबावनो आरो नोंखौबो बेखौ बाथ्राथ'नो ना आयै ओमफ्राय सोराङा नोंनो माबाफोर खोन्थालांदों नामा जेनेबा बहा थांनो नागिरदों माला फैगोन नों थिग थानायमोनबा मिथिदोंना आइ नों थिग थानायमोनबा दिनै बेबायदि बाथ्राखौ नों बिमानाव सोंनो गोनां जानाय नङामोन नाथाय मानियाथ' नोंबो खोथाखौनो दाना फिसाया गैला बहाबा थांबाय बाहेरायाव दासो फस्थायनानै मा मोननो गैया आंनो जेबो खिन्थालाङाखै जावैसोआ बहा थांदों माला फैगोननो आरो बेखौलाय नोंसो एसे सोंना लानांगौमोन ना नोंसो मिथिनांगौमोन नोंसो बिजि हिसाबै नाथाय नोंलाय बहा आइ गियानानो गैयाबा नोंहा दासो फिसायखौ नागिरदों होमबालाय बहाथो थांखो दिनै सोराङा माथो फैफिनोमोनबालाय रागा जोंबाबो बहाबा लोगोफोरजों गैया बे आहा बाहेराफ्राव थांबाय नालाय एथ' दुखु मोननाय गोसो आइ मा जायो मा जाया सोर मिथिनो दिनै दे एसे मोजाङैनो फन हरना नायनाय हरदोंमोनलै आयै फनखौलाय बहाथो हमबावनो बेलाय रागा जोंनाय ना आंखौ हा जोंनिखौबोथ' हमखानाय नङा बियो रागा जोंबाय नालाय दे जियानो हक दा फैगोन बियो दसे नेथ'दो आरोथ' आइ एबार आरो फैयोबा मोजाङै रायलाय जावैसोजों बांद्राय बेबायदि रागा देखायनो नाङा से दा खालाम हाब बेफोरबायदि खालामबानोथ' हौवाया गाज्रि जायो नङा होनबा हा हिन्जाव बेबायदि रागा बेबायदि देखायबाय थायोबालाय सेयानो हा हौवायालाय मानो गाज्रि मोना जानो मानो बाहेरायाव थाङा जानो मोजां समाव एसेबो जावैसोखौ खाथिर खालामाखै नोङो दे आरो मानिबाय दे आयै आंजोंनो गोरोन्थि जाबाय होननानै अब्लाबोथ' दा नोंजामादैया न'आव सफैथारनांगौमोन ना मोनालाय लांनोसै मोनाबायानो दे दा दसे उनाव फन हरबावगोन आङो आंनिखौ हमगोन खोमा न' सिङाव फैदो आरो हा बेवहायनो थाबाय थानोसै ना मानसै आरे बा सना मासे मोजां नुखो दिनै नोंखौ आंथ' मोजां नुमारदोंनि आब' आं एकदमबारे मा होनो प्रिन्सेस बायदि नुखादों दा ओमफ्राय नों ड्रेसखौ फसायदों न' मोजां मोनदों दा गाननो मोजां मोनदोंथ' आङो माथो जा मोजांखा गस्लाया आच्छा मोजां मोनदोंना बिदिबा ओमफ्राय बे गस्लाया सोरनि आरे बाबा बे गस्लाया दिनैनिफ्राय नोंनि जाबाय दे होमबा आं गानबाय थासिगोन बेखौ दे गानबानो जाबाय दे ओमफ्राय सना आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि दे नों आंनो खिन्थागोन ना दाथ' ओमफ्राय आंथ' नोंनि लोगो जाबाय नङा होनबा खिन्थागोन आङो भेरि गुड बिदिनो जानांगौ आरो ना देनाय नानि खिन्थानाय नोंसिनि आइनि मुङा मा नाम ओमफ्राय नोंसिनि आफानि मुङा आइनि मुङा ना आयै नङा रानि माने आइनि मुङा आरो ना जेरै दालाय आंनि मुङा इमि ओमफ्राय नोंनि मुङा रिनि ना बेबायदि आरो ना बेखायनोथ' आयै उन्दैयालाय माथो बिमानि नामखौबो खिन्थानो रोङा दिनै आच्छा ओमफ्राय नानि नोंसिनि बाबानि मुङा मा नाम नोंसिनि आफानि मुङा आफानि मुङा आफा होनो अह गावहा खिन्थानो रोङासै आंनो बाहेरायाव थांनि दे आब' अके दे थां होनबा बाहेरायाव आराम गेलेबाय थाथ' दे आं फैगासिनो र' दे जागोन र' नानि दे सानजों फट' लानि दे मोजां ड्रेस गानबायना नोंबो आरामसे सानजों फट' लानोसै दिनै एसे मिनिनाय बरियाना जि मोजां नुखादों नोंखो ओमफ्राय ना नोंखौबो मोजां नुदों आब' बस जि मोजां जाखाबाय दा नोंनियाबो ओमफ्राय आंनियाबो आं बाहेरायाव गेलेनोसै ना आब' दे गेलेयै थां रानि आं दा फैगासिनो दे ससियेल मिडियायाव होबा मोजां जागोन नामा माथो मिथिजोबखायो दानिया र' नैबे नानिनि फट'खौ आङो इन्स्टा फेसबुक जेरावबो होना दोनजोबनि सोरबा नङा सोरबाथ' मिन्थिखागोन बियो फट'खौ नुबानो सिनायखागोनदां उन्दैखौ जुदि नागिरदोंबा आरो ना ओरैनो दाना माथो अनलाइन जुगखाना बयबो नायखायो जेराव
सोरबा मिथिबाथ' मोजां जागोन ना आरोथ' बिमा बिफानिसिमबो सहैगोन उन्दैया अब्लाना आंबो मोजां मोनगोन आरो उन्दैयाबो गावनि बिमा बिफाखौ लोगो मोनगोन दिनै बिदिनो खालामनोसै आङो र' नै माथो जुरिनि फनसो फैलायबाय मानो हरदों बेबा ना न'आवसो फैसिगोन नामा बेलाय जुरि बुंनाय इमि जेबो डिस्टार्बथ' जायाखैना आं फन हरनाया माने माबाफोर मावदोंमोन नामा नों खामानिफोर आरे नङा ओरैनोसो जिरायनानै दङ आङो जेबो खामानि मावथ'वाखैमोन नों बुंनाय माबा आं ओरैनोसो हरदोंमोन आरोना बे जेबो नङा माथो जाखो हरनायालाय दिनै माबा इमि माबा सोंनोसो नंदोंमोनलाय आं नोंनाव औ देनाय सोंनाय सोराङा हजों न'आव थांदों नामा इमि सोराङा बेयाव फैनो ओंथ' जुरि बेवहायथ' फैयाखै सोराङा मायो न'आवबो थाङाखै फैयाखैथ' ओमफ्राय मामोनबा ना माबाफोर दावराव जालायबाय हो दावराव जानो माने ना जुरि एसे रागा जोंदोंमोन आरोना ओमफ्राय बहा थांखोथाय मानसियानो गैया माथो बेयावबो आंलाय न'आवसो थांनो सानदोंमोन बेखौनो फैयाखैथ' जुरि फैबा खिन्थागोन दे आङो नोंनो फन हरदे फैबाय बायोबा आरोना खिन्थाहरबानो जाबाय आंनो ओमफ्राय जुरि मालाथो फैनो सानखो न'आवलाय माने नोंसोरो आरोना न'आव थांनाया इमि एसे उनाव खिन्थाहरनोसै नामा आङो थांगोन दे र' फैथार आरो मिथिगौ ना नोंसोर गैयैखाय बांसिन सिरि जाबाय न'आ दे होमबाना इमि दोनथ'नोसै आं बेखौनो सोंहरदोंमोन आङो ओमफ्राय आइमोनहा बाहेरायाव दंगासिनोमोन रायलायनो नामा जुरि दे नांथ'ला इमि उनाव रायलायनोसै आङो दोनथ'नोसै होमबा मोनानोसैबो नै मानसियाबा बहा थांखो फनबो हमा दे बाराबा दा हरनो नायगोन आङो हमगोन खोमा आंनिखौहा दे माहामादि जायो बिसोरबो नांलायनायानो जोबा माथो मा होनबावनो आरोना आरोथ' सोराङा बहा थांखो ना जौसो लोंहैलायबाय बेलाय ओरैनो रागा जोंबा बेनाबो जुदाथार जुरि नों मिलायनाय मोनबाथ' बिदि जानाय नङामोन ना दिनै नायनाय दाना आरो बिदिसो जालायबाय माथो होनबावनो आरोना आंनि हिन्जावखौ एसेबांथ' सिला नांगौ ओरैबायदि खालामो जेनेबा आं बिनि दुश्मनसो आरोना माथो खालामबावनो दिनै नोंखौथ' आरो बियो सिलानोबालाय सोरां एसेबांथ' दुखु दाजासै बेसेबांथो आरो बेजों सैमा बायदि बाहायजाबावनो दिनै नों नंगौबोथ' आरोलै ओरैनोबाबो सैखालान माथो आंखौ नों बिसिनावलाय मानोथो थाबाय थाबावदों दिनै बिसिनिफ्राय फैया मानो माबोरै फैनो देनाय बिसिनि न'खरनि बिबानखौ आं लादोंना लादों माथो जाखो दिनै लाबाबोथ' नोङो न'आव थानानैबो माबानो हायोना बिसोरखौ नाहरनो हायोना बिसिनि फेमिलिखौ एथ'बां नायनोबो गोसोबा मा खालामनो आरोना एसे नेबावदोंमोन आरो आं जुरिखौ बुजिगोन सानदोंमोन आं बुजियाथ' बियो बाबाय आं मिथिबायना बेखौ बखिजानो बाबाय आं बेजों एसेबां अनो आं अनजायाना अनबाबो जाय मानसिया नोंनि फिलिंसखौ जेबो बुजियानोबालाय जेबो भेलुखौनो होआबा नोंखौ अब्लालाय मानोथो एसेबांथो केयार खालामदों नोंमालाय दे बांद्राय टेनसन जानाङा गासैबो थिग जागोन जानो मोनथिला आरो नों गाबदों मानो गाबदों दिनै आंनि जिउआथ' माबायदि जालांखो देनाय सैमा बायदिसो जाबाय आरोना नों बुंलाय एसेबांथ' गाज्रि ना नङाथ' आंथ' जेबो गाज्रिखौनो मोना माथो जुरियासो नोंखौ मानो बुजियाबा बादे आरोना बिनि खोथाखौ रायलायनो बाबायलै आं ओमफ्राय ओंखाम जाबाय आरो नोङो जेबो नांजायाथ' जादा जा माथो नांजानो एसेबांथो दुखु होबायना जुरि नों आंखौ एसेबां अनबाबो साला अनजाया मोनसेबो नागारखाया आरोना सानसेखौनो आंखौ गाहायाव दोननो थाखाय मोनसेल' बाहाना नांगौ मिथिबायना मोनसेल' बाहाना नांगौ बिनि गोसोआथ' मानो बिदि मिथिला आरो सोरां नोंबा माबायदि हिन्जावखौ मोनफ्रांखो नोंथ' माथो बिदि नङालाय नोंथ' बिदि नङा माथो दे आरो नोंबो आंबो रागा जोङोथ' सम सम रागा जोङोना होमबाबो जुरिना एसे जुदाना माबायदिथाय बिनि गोसोआथ' हमनोनो हाला आं मिथिबायना बेखौ बिनि गोसोखौ हमनोनो हाला आं मालाथो फैबावगोन जाखो बेलाय दिनै इमान हरथ'बाय न'आव फैनो बाबाय आरो बियो नानि आहा माथो इमान मोनायावलाय लामायाव थाबाय थाखो नोंलाय माने आङो सोरांखौ नेदोंमोन फैसिगोन खोमा दायो फनबो नाङाखैमोन नालाय हाब इमान हरथ'बाय आहा बहाथो थांदों बेलाय थांनो माने मोनसे खामानियाव थांदोंमोन नाथाय दाबो सफैयासै मानसियानो दा फैगोन बियो आयं थां न'आव थांदो थां
एथ' हर थ'नानै बिदि मोनायाव थाबाय थानो नाङा ना आयं हा मोखाङालाय माथो जालायखो आयं माथो मोखाङा मानोना मोखाङा जेबो जायाखैथ' आयं मा जानो मोखाङालाय हाबाब ना जावैसोजोंसो माबा दावराव दावसिफोर नङाथ' मानो दावराव दावसि जालाबायनांगौ जाखो जायाखैथ' जेबो आं दहाय एसे माने गोलैदोंमोन बेखायसो बिदि जादोंदां मोखाङा एसे मोजाङै थाल लाबानो जायोना आयं मारैथो गोलैलायनाय जाखो ओमफ्राय अबावथो थाङामोनबा आयंआबा रायजोफोरजों एसे खामानि दंमोनलै बेयावनो थांदोंमोन आङो जे फैनायाव गोबाव जाबाय आंहाबो हजोंनो जाबोबाय नालाय ओंखामखौबो अ दे अब्ला दे न'आव थांदो दे आयं दे दा फैगोन बियो सोराङा आंथ' फैगोन होनखादों दा आंथ' फैगोन होनदोंमोनथ' दे अब्लालाय माथो न' सिङाव थांदो थां हराव बिदि हारसिं थाबाय थायो नामा सोरबा जागोन दे दा दसे थानानै थांसै आङो दे एसे थाब थां आयं आंबो थांदिनि साला मिथिनायमोनबा सोरां बहा दं नोङो थांनानै बुद्रुना लायगौमोनलै आङो माथो न'आव फैनो गोसो गैयालै बेलाय हो रागा जोंबा बिदि थांनांगौ नामा सोरबा हो बिदि थांनांगौ ओमफ्राय फन हरनो गोसो गैया नोङो बहा दं होननानै दासिमबो फैबावा नायनाय हर थलायलायबाय साननिफ्राय मोनालायबाय गैया मानसिनि महरानो दाबो गैया ओमफ्राय र' आंलाय मानो एसे सिन्था जाखो दिनै ओमफ्राय हो मानोथो सानबाय थादों आंलाय बेखौलाय बेदि एसे बारा जादोंना आंनाबो बुंनाया बेखायनोथ' बिदि फैयासै बियो ना फैथारनायसो नंला नामा बेलाय नङा फैगोन बियो मानो फैया जानो दिनै आंथ' बहाथो थांगोन बेलाय गोसो थोनायाबो हाबा जाबायबा आंना हिनजावाबो आंखौ सैलाबा साला सोरां बा दासो सफैनो रोंदों माथो आंनि हिनजाव बायदिसो नुबायलै नोंखौलाय मोजां नायनो आंबोरो माथो आंनि हिनजावालाय नोंलाय जुदि नङा होमबा नों माथो मेगना थिगथारलाय लोंबाबो जाबाबो ओमफ्राय दासो न' दं होननानै मिथिरोंबाय नोङो दासो गोसोआव फैनो रोंबाय माथो फैबानो रायोल'ब्रा नोंलाय दै मानदो सिखार मानसिया न' सिङाव थुदो दै मानो थांनांगौ आंलाय न' सिङावलाय थाङा आंथ' सोरनो थिना नोंखौलाय आंखौ ने होननानै आं बुंदोंमोन नामा थिनाखै रावबो अब्लाबो नेदों आं नोंखौ मिथिदों दहायनिफ्राय नेना दंगासिनो आङो आरो मानोथो फैयाखै नों दिनै न'आव दासो एथ' हर थ'नानै फैदों बहा थांनायमोन मानो खिन्थानो आंलाय नोंलाय मानो खिन्थानो नोंबो आंखौ नेनो रोंलायगौ होनदा मानो नेयालै दे जायखिजाया नेबाय आरोलै जायखिया न'आव थुदोल' आं थाबायनो बाबायना न' सिङाव थांनो बाबाय आं होनबा मा नोंखौ थिखोना लांनांगौ नामा आङो हायोबालाय बाना लांनांगौ बाजाना थांसैब्रा मायो आं एसे थाबायनो रोंलाना आगानफ्रानो थांला माथो आंना नोंखौ सोरां मा सानदों नोंलाय सोरां हो आंखौ थिखोनो हाया सानदों बानो हाया सानदों नामा नोङो बरियाथ' माथो थिखोनो हामारलाय आंखौ दिनैसो मोनथिबाय आरोना आङो नों आंखौ बानो हायो होननानै नों आंखौ हाया सानगोन ना आं थिखाबा बेखायनोसो थिखोनायानो आङो बा एसेबांथ' अनना नों आंखौ जानला मानला बुंबाय थाबा सोरां मिथिदों ना गाहायाव दोनख्लायफिनगोन आङो दे आरो होमबालाय न'सिम लांदोब्रा आंखौ जुदि सना ना आंनि हिनजाव नों मोनसे खोथा खिन्थालायदोलाय मानो एथ' रायोब्रा नोंलाय आंखौ मानो एथ' रागा जोङो आंखौ माथो आंलाय एसेबां अनोना नोंखौ नों रायबाबो जेबो मोनबावाब्रा आं नोंखौ अनो नालाय बास दुखु मोनो आरोना एथ'बां नोंजों बखिजाबा दे आरो बखिला एबारनिफ्राय थगायलै नोङो गाहा मोनबा बखिसोनांगौ ना जौ लोंनायखौबो गाज्रि मोनाब्रा गाज्रि मोनबालाय माथो खालामनो हाबावनो आरोना नों जौ फेना फैनायखौलाय आं लोंहैनो थिनदोंमोन नोंखौ जौ फेना फै सोरां होननानै नोंनोथ' थिनदोंना आंखौ मानो रायबाय थायो नोंलाय जौ लोंबाय आरोलाय दुखु मोननानै आच्छा आंबोथ' दुखु मोनो माथो नाथाय आं जौ लोङो नामा हो नोंनि बायदि नों मानो लोंनाङाब्रा ना नोंलाय मानो लोंनांगौ जाखो देनाय दे फेक खोनासं बाबाय आङो उन्दुदो दासिमबो मोजां रायलायबावा नालाय मोजांथ' रायलायदोब्रा देनाय मा मोजां रायलायबावनो आरो नों फेनाय मानसिजोंलाय दानो माबा बुंगोन गाज्रि मोनलायगोन दुखु मोनलायगोन रागा जोंलायगोन नङा होमबा नों मानसियाथ' अनखाया आरोना आंखौ सैखाया नालाय जौ सिन्थायनो गारलायबायमोन आं मिथिबायना गैया माथो सैखायानो नों आंखौ दे गाबोन रायलायदो उन्दुदो
रायलायखाया माथो नोंलाय आंजों माला रायलायफेरनालै I love you होनलाय खेबसे आंखौ नोंखौ I love you आरो बेबो आं जुरिया माथो सोरथो होननांगौ होमबा हैद रायलायनो बाबायलै आङो